आंखौ आजाव दानगोन ना नोङो दास'र गारबोसिगोन नों आंखौ। सेखाखौथ' लाखादों नालाय आं दिनै पाहाराव खिस्लिक खिस्लिक तुर आख' थांबायलै थां बालजिबाव। Hello guys, welcome back again. आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बरायनाय जाफिनलायबाय, लोगोसे रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौबो लोगोसे जासिहरबाय। गाबोनथ' मोसौ थुखैनाय नालाय, गाबोन मोसौ थुखैगोन बयबो। जोंहाथ' मोसौ गैया नालाय मोसौखौ थुखैनाय नङा। जोंहा मोसौ थाबाथाय थुखैगौमोन आरो ना। आवगोल थुखैयोमोन जेब्ला मोसौ थायोमोन जा जेनेबा गामियाव थाबाथाय आरो ना। ओमफ्राय दा बेलेग गामियाव आनजायनाय जाबाय नालाय, गोबावानो जाबाय, 7 बोसोरसोआनो जाबाय मोसौ गैयिया आरो ना। बेनि थाखायनो जोंहा मोसौखौ थुखैनाय नंला आरो ना। ओमफ्राय गाबोनथ' गोखा गोखै जायो नालाय, खुंखा जायोनो गाबोन। ओमफ्राय दा जोङो खुंखा नागिरनो थांसै हाजोआव। हौवा दांदो माबा हिनजाव दांदो थांसै, हिनजाव हौवा दांदो सोंफ्लांदों आङो। हिनजाव दांदो हाजोआव थांनोसै खुंखा खानो। ओमफ्राय जि जि मोनो लाबोनोसै। 101था नांगोन, 101था बारगोनबो जानो हागौ, बाराबो जानो हागौ। ओमफ्राय जि जिखिनिखौ मोनो बेफोरखिनिखौ लाबोजोबनोसै आरो ना। ओमफ्राय हिनजाव दांनो थांसै। नै हिनजावा बेबो ओंखारखाबाय आरो ना। ओमफ्राय नै सेखाया आंना इहाय दोङो। सेखाखौ आं दा बानानै लानोसै आरो ना। सेखाखौ ओइ गिलायलाङो ना, हाजोफोराव थांनो माबा माबि ओंखारगोन खोमा, बेफोरखौ साननानै गिलायलाङो। बेनि थाखायनो सेखाखौ बाखाबाय आरो ना आङो। दाना थांबाय थानोसै। ओइ फैदो, फै थांसै फै। सेखा फिसाखौ मानो लादों नोङो? आंखौ आजाव दानगोन ना नोङो दास'र गारबोसिगोन नों आंखौ। थांनाय दिनै नोंसोरो खानाय जाथि जाथि लानानै क'क्राझाराव मानो नोंसोरबो थांगोन नामा हाजोआव मैगं खानो? हो नायनाय मोखां नायनाय। जेब्ला जों सानै हौवा हिनजाव जानाय नङामोन ना, दा जेनेबा गार्लफ्रेन्ड आरो बयफ्रेन्ड जाबाथाय नों आंनो आर'नाइ फालि हरगौमोन ना हरामोन? हरामोन। मा होनो गामसालाय? गामसाबो हरामोन। मानो हरामोन? अनामोन ना नों आंखौ? मानोबासो फैफ्लांबाय सानदों ना। सेखाखौथ' लाखादों नालाय आं इखौ दिनै पाहाराव खिस्लिक खिस्लिक दानस'गोन आं। इखौ दानस'नानै फैगोन। माने फुंनिफ्राय सिखारना मानसिया मोखांखौनो सुवाखै, ओमफ्राय ओंखामबो जादों आरो ना। इयो ओंखामबो जायाखै, ओमफ्राय ओंखाम जायालासिनो थांनांखाबाय आरो ना। माने लोगोफोर, आङो बैसागु मेथाइ मोनसे लिरगोन सानदोंमोन आरो ना। ओमफ्राय लिरनाय जादिया, बाजेटआ गैया जाहैबाय ना। मेथाइखौ कमप्लिट खालामबाबो लिरिक्सखौ खननो थाखाय माने एसे उसुबिदा जायोमोन नालाय, बेनि थाखायनो आं लिरदिया माने ना। नङाबा बैसागु मेथाइ लिरगोन सानदोंमोन। माने आङो दोंसे बिराद गोसोमोन आरो ना, गोदान बोसोरनि मोनसे गोदान मेथाइ लाबोनो होनना सानदोंमोन। ओमफ्राय जादिया, नायनोसै, नेक्स्ट इयाराव मोजां मेथाइ लाबोनो नाजानोसै। फैगोन बोसोरै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे हेप्पिवाला बैसागु सं लाबोगोन आरो ना। ओइ थांफै, थाबायना माथो नोंलाय? फै। सफैहां सफैहां सफैमारबाय आगै, सफैहां सफैहां सफैमारबाय, बैसागु बोथोरा सफैमारबाय आगै, बैसागु बोथोरा सफैमारबाय। खावहां खावहां लायहां लायहां नोंखौ आङो आगै। अखासो हागोन ना मा हागोनथाय? नै पाहारथिं फुरा खोमसि जाजोबना दं आरो ना। अखा हानाबाथ' गैला, जोङो साथाबो लाबोनाय जाखायाखै नालाय। अखा हानाबा मा जाबावगोनसै आरो ना। मैथा, अखा हानाबा मा जागोन? मा जागोन, मा जागोन? सिजाजोबगोन ना। प्रतेक बोसोरै फैखायो आरोना बेफोरबायदि। आं मैगं खानो फैखायोमोन आरोना। थांनाय बोसोरथ' जि बुस्थुखौ जाया बेखौबो लांफ्लांदों। माने आङो जि नुयो माने आं बेखौनो लाखायो आरोना। खुंखा आरो फाखमखौल' मोजाङै सिनायो, ओमफ्राय बेलेग ओंख्रिफोरखौ बारा मोजाङै सिनाया मानोना। ओमफ्राय जिखिनिखौ मोनो बेखिनिखौ लानोसै, हानायखिनिखौ जागोन, हायिखिनिखौ गारगोन, बेफोरबायदि नङा माने ना। लोगोफोरबो फैयो नालाय, आलासिफोरबो फैयो खुंखा जानो, गामिनि आमाय आनैमोनाबो फैयो नालाय, ओंखायनो आग्लायनायफोरखौ गारनाङा। बैसागुआ सफैलायबाय नोंनि खौरां लानानै, बैजों थांगोन बोजों थाङा आंहासो बिखा ख्लाब ख्लाब मोनबाय। रंजालि बैसागु मोनफैलायबाय, रंजानाय बोथोरा सफैलायबाय आगै, रंजानाय बोथोरा सफैलायबाय। थांहां फैहां थांहां फैहां आगै, थांहां फैहां। नै नै खाबायानो आरोना, मैगंखौ खाबायानो आरो। माबा इयो दा मोनथाम मैगं जाबाय, थास' बिथ्रि, ओमफ्राय दिंखिया, ओमफ्राय बेनि उनाव केरेलानि बिजौ आरोना। खालांसै बिदिनो जि मोनो मोनसे मोननै खालांसै। नोंथांमोना नायलांबाय थादो। ओमफ्राय नायगिरगासिनो आं दा माथो मादों मा गैया होननानै। अखायाबो हाबाय आरोना, ओमफ्राय मबाइलावबो सिबाय एसे थाइफ्रिनाया अखाया, होमबाबो सिदों। मबाइला गाज्रि जागोन खोमा, आइफनथ' नङा नालाय, खम दामिनि मबाइल, ओंखायनो सिजानोबो गियो। ओंखायनो माने दसे दसे पकेटाव लाहोलांनांगोन नालाय। होमबा मबाइला गाज्रि जाबाथाय नोंथांमोना गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामनो हानाय नङा ना, आपल'ड होनो हानाय नङा, दिन्थिनो हानाय नङा, बेनिखायनो एसे गिनो गोनां नालाय। ओमफ्राय नै लोगोफोर, बेखौ मा होनोमोनथाय? अ खिफि बेन्दों, खिफि बेन्दों बुङो आरोना। बेखौ मानसिफोरा बिराद भिटामिन होनो आरोना, भिटामिन जायो। बेखौ खायसे खायसे गोथाङैनो बाथोन देनाबो जायो आरोना, उदैफोरा साफा जायोनो आरो। आंथ' नाथाय जाफेराखै आरोना, नाथाय जानायनोसै। माने मोनामसोनाय मोनोना, बेनि थाखायनो बेखौ जानो हाया। माने आं बारा बारा लाङा, एसे एसेल' लाङो नालाय, बिराद मिलायनो गोनां दं नालाय ओंख्रि, ओंखायनो बारा लांला। माने नो फोरमावनाया आयदा खिजोम हरबाय। मोनसे मोननैखौ मोनहोलांबाय आरोना मैगंफोरखौ खानायफोरखौ खागासिनो। ओमफ्राय नैखौ मा होनोथाय साम' लावथि ना मा होनो, नै साम' लावथि आरोना। दा साम' लावथिखौ खागासिनो, माने मद' मद' जाना दोङो। जोबोद गोथाव मोनो मानोना आं बे ओंख्रिखौ, साम' लावथि होननायखौ, नैखौ जोबोद गोथाव मोनो माने। एफा गोबाव नागिरनायनि उनाव दासो खुंखा दायनिसो मोनदों आरोना। नैथिंबो दायनिसो दायथामसो दोङो, दायथामसो दोङो। ओमफ्राय नैयाबो दासो मोनदों एफा नागिरनायनि उनाव। दा पाखं दायसो मोनाखै आरोना, पाखंखौ बेखौ मोनग्रोबाय माने। फुंखाखौ दा हाग्रोनोसै खाफै। बस'खा गामा खालिबाथाय माने हाजोआव मानसिफोरखौ नुवा आरोना। दिनै माने मानसिया बिराद जादों, ओरैबायदि थांलाय फैलाय थांलाय फैलाय। सोरबा सिगाङाव फैनायफ्रा थांग्रोबाय, ओमफ्राय फैयैफोरा आरो दा फैगासिनो। माने बिदिनो थांलाय फैलाय बिराद मानसि जादों आरोना। नङाबा मालाबा फैबाथाय माने हाजोआव मानसिखौनो सासेबो नुवा, माने सिरि सिरि, गिनायसो मोनो आङो। दाखालिबो आं बन लांनो फैनायाव हारसिंनो, रावबो मानसि गैयामोन आरोना। बिदिनो पाक्कम दिनै आरो बिराद मानसि। नोंथांमोना हाग्राखौ नुनायाव ओरैनोसो नुदों आरोना, ओरैनो फिसा फिसासो नुदों माने। नाथाय रियेलाव फैबाथाय माने गिनायसो मोनगोन नोंसोर, बिराद डेन्जार आरोना। हाग्राखौ नुनायाव माने ओरैनो नर्मालसो नुयो माने, खिन्थु नर्माल नङा आरोना। मा जानो गोनां मा जानो हाखोलै, माथो अखायानो नै फैलायबाय। दा माबोरै न'आव थांबावनो? इथिं हाग्राबो गोजा, न' केम्पबो गैया खाथियाव। अखाया इथिं हाना होबाय आरो हासि जाबायना बेसेरा लाबोफ्लांनानै नोंखौ। आंखायनो होनदोंमोन हारसिं फैगोन होननानै। गावनो थांनि, आंबो हाजो नुफेराखै आंनो दुगि। दा मोनबाय दा मस्लाया। स' फाइनालि लोगोफोरजों दा मोनफैबाय आरोना। माने गोबाव सम लाबाय आरोना। ओमफ्राय अखाबो हाना होदोंमोन नालाय, बेनि थाखाय एसे सि जाबायबो। ओमफ्राय दा अखाया गारबाय आरोना, दा सान्दुं दुङां दुङां जागासिनो बोथोरा। ओमफ्राय मैगंफोरखौबो खाखांबाय आरोना, खानो गोनां मैगंफोरखौ खाखांबाय, ओमफ्राय खानो गैयिखौबो खाबाय आरोना। दा जानोसै माने गाबोनसो जागोन आरोना। गाबोन मोसौ थुखैगोन नालाय, गाबोन जागोन। ओमफ्राय नै ओंख्रिफोरखौ नायना लाबानो जाबाय। नै ओंख्रि दंहाय, खिन्थु 50थानि बारबायना सना, 50थानि बारबाय आरोना। बिराद मैगं दंखायो। इयो खन्थाइ ना मा होनो इखो? खुन्थाइ राजा। खन्थाइ राजा। इयो इयो मा होनो? खुंखा। फुंखा। ओमफ्राय फाखुमा थाराय। सिङावसो थाबाय। फाखुमा सिङावसो दं बिदिनो। ए बिलाइ गोरानाव बिलाइ। A few moments later. मा जादों, मा जादों? बे आं गोजा ओइ सायाव दंखायोमोन आरोना, सै नै सानिफ्राय आखसनि खारफिनबाय, माने बारदावखांनानै जिबौआनो जि गिदिरमोन मानोना सायाव। ओइ मनाया सायावसो, नै मनाखौ सायावसो गारबोबाय। नै जिबौ र'। मायाव थांखो? सेखा फिसाखौ लालाय, आं सेखा गिदिर लानानै दानस'नि आं। दा दानस'नाङा, सोबा जागोन। ओरै सोरजा दानस'आ होनि आं। ओइ नै लोगोफोर, खर'खौ माबोरै थिया जादों नै। हुस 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 हुस, नै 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 नै। दैनि जिबौआ मा जागोन? आं हमनि दै। ओइ सोबा जागोन आरो। थुर थुर। जानो दै बुथारनांदो। बुथारालै, नै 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 हुस। ओइ मा खारानो, मा जिबौ इलाय? अहंखारथार माथो जिबौआनो। नै खारानो, हुस। रागा जोंनानै दं जिबौआ, माने ना खारानो माने। हुस, दुर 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 दुर। ओइ मनासेयाव लाबोदो। खारबाय नै, खारबाय खारबाय खारबाय। दुर आख' थांबायलै, थां बाल जिबौ। मनाखौ लानो हाया मानो हाया खालामना दोनदो नै। आखौ फैफिनबाय। थाङानो माने, खार हुस। मासे अहंखार जिबौ इयो। हुस हुस खार ए हुस हुस। जिबौआनो माने बिराद अहंखार दना खारथारानि नायलाय। इमान अहंखार, इमान गोमोनदि नायलाय जिबौ थाङानो माने इयो। हुस खार। नै आरो नै बेबो जिबौ गुस्लायनाय। लाइफआव माने आं बेफोरबायदि अहंखार जिबौ नुवाखैमोन आरोना। इमान अहंखार माने होबाबो खारा माने लामायावनो थाथाबबाय थाखायो मानोना। इमान डेन्जार माने ए गुस्लायहांदों खोमा जिबौआ बुस्थुआ मानोना बोसोर गोदानखाय बेनिखायनो खाराखै मानोना, खिन्थु गोसोआ दुग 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 मोनदोंमोन आरोना। नाथाय हा खर' थिया जादों माथो। माबायाव। नोंथांमोना जेनेबा बेफोरबायदि जिबौ तिबौ नुबाबो माने बुथारनाङा आरोना, बिसोरनाबो जिउ दं नालाय। आङो से खालामनानै देगोन सानदोंमोन, होमबाबो मानो देनो मालायनि जिउखौलाय मानोथो बुथारनो होननानै, होमबाबो बुथारदिया आरोना। हिनजाव आरिथिं बुथारनो दिया हामा आरोना, जिबौफोरखौ इदि बुथारनाया मोजां नङा।